Hello friends, welcome to my channel by Dimia Abir. नैबे समाव उदालगुरि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि जे सोनाथि मायथाइ खुंथाय बे जथुमायाव जोङो दान्दिसे सम बेरायग्लांफैदों। जोंनि न'सुं सेरावनो जादों बे प्रग्रामा। दानि बे समाव आंजों लोगोआव दङ गंगा बर' बिथाङाबो दङ। दा बेयावहाय मा दङ एक्जिबिशनाव आं बेखौ नोंथांमोननो नैबे समाव आङो देखायलांनो नाजादों। स' नोंथांमोना नायलांबाय था, आं देखायलांगासिनो नोंथांमोननो। फै ओरैजाय नायलांगोरनि। आदसा दिनै जे एक्जिबिशन बेखौ डेक'रेशन खालामनायखौ नोंथाङा माबायदि नांदों? जोबोद मोजां नांदों, ओरैबायदि मोजां माने डेक'रेशन खालामदों। नंगौ नामा? मोजां नांदों आरो ना। नैबेथिंजाय मा होनोमोन बेखौ? फुसका होनोमोन बेखौ। फुसका जानो नामा? फुसका जाथ'ला। फै बिदिबा ओरैजाय बेरायलांनि। बेखौ मा होनोमोनलाय? नैबे बर'नि माने बर'नि न'खर। गोदो गोदाय बर'फ्रा बेबायदि थुरिनि न' आरो ओंखाम संग्रा बायदिसिना लुनानै बेबायदिनो ग्रें ग्रें रायजो जादोंमोन। दा आं बेखौ नोंथांमोननो नैबे समाव आं देखायलांनो नाजादों। नैबे जाहैबाय बर' आइजोफोर। गोदो गोदाय बे दिंखियावनो माइरं देनानै फिथा सौराय बायदिसिना जायोमोन। स' नायलांबाय था नोंथांमोना, आं देखायलांगासिनो नोंथांमोननो। वाव, ओरैबायदि मोजां बानायदों। नैबे जाहैबाय हिसानसालि। गोदो गोदाय बर'नि गंफ्रोमबो न'खराव बेबायदि हिसानसालि दङमोन। जाय सिख्लायानोखि जि दानो रोङा बे हिन्जावानो आदुंगारि जानानै थानो गोनां जायोमोन। स' गोदो गोदाय बेबायदि हिसानसालिया गंफ्रोमबो न'खरावनो थायोमोन। स' नायलांबाय था नोंथांमोना, आं देखायलांगासिनो नोंथांमोननो। नैबे जाहैबाय इन्दि सिनि जोमग्रा। जोबोद मोजां दागासिनो दङ मादैया। दा इयावनो फानदों ना एक्जिबिशनावनो? नाय नोंथांमोना बर'नि न'खर। नैबे जाहैबाय दुब्लिबारि। गोदो गोदायनिफ्रायनो बर'फ्रा आबादजों गोबां माने सोमोन्दो दङमोन। बे हिसाबै नैबे एक्जिबिशनखौ देखायनाय जादों। स' नायलांबाय था नोंथांमोना। नै बर' आइजोफ्रा माइ गायगासिनो दङ आरो हौवासाफ्रा हालेवगासिनो दङ। आरो हौरै नुदों नोंथांमोना माइखौ हानानै आरामसे न' फारसे बाननानै लाबोनाय। वाव, लोगोफोर नायलाय ओरैबायदि समायना डेक'रेशन खालामदों बिथांमोना। नैबे औवानि जिरायग्रा ओरैबायदि समायना नाय। आरो नैबे बेम्बु ब्रिज, आरो बिनि सिङाव नाय नोंथांमोना। बेयावहाय दै हगारनानै होगोन जानो हागौ। नायलाय नोंथांमोना, ओरैबायदि समायना। वाव, जोबोद समायना। नायलांबाय था नोंथांमोना, आं देखायलांगासिनो नोंथांमोननो। बेम्बु ब्रिजआ बेयावहाय मोननै दङ। स' नायलांबाय था नोंथांमोना, आं देखायलांगासिनो नोंथांमोननो। दान्दिसे समनि उनाव आं नोंथांमोननो मोसानायखौबो देखायगोन। स' नायलांबाय था नोंथांमोना, आं देखायलांगासिनो। उन्दै बिनानावमोना नैबे समाव प्रेक्टिस खालामगासिनो दङ। लागातार बिसोरखौ गाबोननि प्रग्रामाव बिथांमोनखौ मोसाहोनो थानाय जागोन। स' नायलांबाय था नोंथांमोना, आं देखायलांगासिनो नोंथांमोननो।
माबायदि नांदों जोबोर समायना मोजां नांदों मोजां नांदों ना आच्छा बेखौ माबायदि बानायदों नैबे दंफांखौ नायदो एकदम बरफ नामा बेयो स्नोफल औ जोबोद समायना नुदोंथ' वाव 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 ओह न'आव बरफ गोग्लैजोब्बाय बरफ गोबां बरफ गोलैदों नै नोंथांमोना नाय वाव माब्रै नांदों बेरायफैनानै मोजां नांदों ना आच्छा साननै दंबावो प्रग्रामा दिनै गिबि खेब नै बेखायनो नैयाव पेइन्टिं खालामगासिनो दङ नैबे जाहैबाय डायनासर वाव जोबोद मोजां पेइन्टिं खालामदों बिथाङा नायलांबाय था नोंथांमोना आं देखायलांगासिनो नोंथांमोननो वाव जोबोद समायना लोगोफोर दिनैनि भिडिअआ बेखिनियानो आं सम मोनोब्ला लास्ट खालि नोंथांमोननो फिन खनसे देखायफिनबावगोन स' बाय बाय लोगोफोर